गुबुन गुबुन पार्टियाव हाबजोबना दोङो बर'फ्रा जोंखौ पलिटिकेलि मार्डारनि बादै जेबो नङा डेलिमिटेसना। खुलुमबाय लोगोफोर, एक्चुअली दामानि पलिटिकेल हान्जाफ्रा एसे गरम जालायबाय थादों। गरम माने ओरैबायदि गरम, बिजेपि आरो इउपिपिएल मालाबा नायनो इन्टारेस्टबो मोनो, ओमफ्राय मालाबानि समाव पलिटिकेलफोरखौ बाद दे बिदिबो सानलायलाङो, मावाबा जेबो मोनजाया। आरो मालाबा समाव सानो पलिटिक्सआवबो एसे हाबज्रांनानै नायब्लासो एसे आदारा दङ नामा, बिदिखौबो सानलायलाङो आरोखि। दा बाथ्राया जाहैबाय बिजेपि आरो इउपिपिएल। सोरबाया बुंदों अरुप कुमार देआ सोर, आरो दिनैहाय बुंदों जों सरकारखौ इउपिपिएल सरकार 1 सेकेन्डआव जोंबो सोलायनो हायो होननानै। एक्चुअलि अरुप कुमार देनि जानानै बाथ्राखौ आं बुङाखै दे। अरुप कुमार देआ 1 सेकेन्डआवनो सरकार सोलायनो हागोन होननानै नुवाखै आंबो नुनाया। हयथ'बा बबावबा बुंबाय बायदोंबा बे आलादा बाथ्रा, आं बेखौ बुंस'नो हाला। 1 सेकेन्डआव सरकार सिफायनो हागोन बा माबा मोनसे खालामनो हागोन बेबो नङा, हाया। दा जिहेतु पलिटिक्स डायलग बेफोरो, बिजेपिया सानदों दिनै जों बिटिसिआव माबायदिहाय इउपिपिएल आरो बिपिएफ बे मोननै हान्जा मोननैखौ माबोरै डमिनेट खालामना दोननो हागोन आरो माबोरै फेजेननानै दोननो हागोन, नैबे जाहोनखौ लालायनानै गंफारलायबावबाय बे गेजेर साननैनि गेजेराव। बिजेपियाथ' नाजाखागोन आरो गोसोब्ला बिजेपियाबो हानोबो हागौ। मालाबा सानफ्लाङो दिनै बिजेपिया बिटिसिआव बिपिएफब्लाबो इउपिपिएलब्लाबो बिसोरजों नागारनानै, बिसोर मोननैखौ नागारनानै जिएसपि, जिहेतु जिएसपि दं, जिएसपिखौ लानानै आरो गुबुन मोनसे हान्जाखौ लानानै सरकारखौनो स्राय दानोसै, बिदिबो खालामनोबो हागौ। खारन बिजेपिया ओरैबायदि दा जेरै जि खायदायाव हाबगासिनो दंना जोंनि बर'फोरनि गेजेराव, बा जेरैबायदि बिसोरनाव मोननै दल हाबगासिनो दं, बज्रं आरो आरएसएस ना, बे मोननै हान्जाया ओरैबायदि हाबगासिनो दं। जोंनियाथ' आरो रायजोफ्रालाय आरो माथो होनबावनाय, दा जेनेबा आं जुदि फैसा गारदोंब्ला आंजोंबो लोब लोब थांगोन, आरो जुदि सोरबाया जुदि फैसा गारदोंबा बेजोंबो लोब लोब थांगोन। खिन्थु आरो बियो भटखौ मोनखागोनबो दै, जे जेला आं फैसा लादोंबा आं खिन्थु बिनो होखाथारखागोनबो। बर'नि मेन्टेलिटिया बे मोनसे साननाया दङ। मानोथो ओरैनो फैसा लागारना मानोथो आं बेखार गुबुननो मानो होनो, नैबे मोनसे खोथाया फैयो। आरो 5 बोसोर जों इउपिपिएलखौबो नायबाय, जों डेभेलपमेन्टखौनो जेबो खालामना होआसै, बेखौबो सानो इउपिपिएलनि सायाव। आरो बिपिएफनि सायावबो ओरैबायदिखौ सानो, गोबां बोसोर सालायबोबाय, जोंनो मा होदों, मा डेभेलप खालामदों, नैबे बेफोरबायदि खोथाया कुइसना फैलायबाय थायो। ओंखायनो गोदान सरकारखौनो जों सोलायलायनोसै होननानै बिजेपि सरकारनोबो होनोबो हागौ। ओंखायनो आं सानदों अरुप कुमार देआ जिखिनि बाथ्रा बुंदों बियो थिगबो गैया, जानोबो हागौ। जि माबायाव थांदों इउपिपिएलआ, बावहाय नैबे प्रमद बर'आ बा सोरबाया गाज्रिबा माबा मोनसे साननानैबो जेबो लाब गैया। मानो होननानै बुङोब्ला बेफोरबायदि खाबुखौ सोर होजेनदों होननानै बुङोब्ला नैबे दिनैनि बे थानायाव खुंथायाव थाग्राफोर इउजि ब्रह्म आरो प्रमद बर', बिसोर सानैनि सायावसो जागोन। दायनिगिरियाबो बिसोरनो जागोन आरोखि। सोरबा बे इउपिपिएलनि दालाय दासा माबा माबिफोर बेफोरखौ आं बुंनो थाङा, खिन्थु मेन सानैया इउजि उरखावग्रा ब्रह्म आरो नैबे प्रमद बर', बिसोर सानैनि सायावसो जागोन। मानो होनना बुङोब्ला दिनै बिजेपिखौ दिनै बिथांमोनजों जयैनो बिजेपिया जा बुङो येसमेन गोजा, बिजेपिनि एगेन्स्टआव बाथ्राखौ फंसेबो बुंनो हाया, गोरायै बुंनो हाया। दा जाखिनि बाथ्रा बुंदों 2024नि बाथ्राखौ लालायनानै बिसोरो बुंलायगासिनो दङ। नैबे राजु नार्जारिखौबो बुंलायबाय थादों, नैबे अरुप कुमार दे इएम, बिथाङाथ' राजु नार्जारिया सोर, इउपिपिएलजोंनो ज' थादलायनाय, ज' सरकार दादलायनाय। अरुप कुमार देआ दिनै राजु नार्जारिखौ सिनायलायै बिलाय माबायदि अरुप कुमार दे बिलाय। राजु नार्जारियाबो दिनै बिथांनि जिखिनि बेकग्राउन्ड ना, बेखिनि बाथ्राखौ खेंफोरथिखौ होदलायबाय थानायखौ जों नुनो मोनो। जाय हक होदलायखानांगौ। नैबे राजु कुमार नार्जारि इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि, बिथांनि बाथ्रायाबोथ' बिथांनि खोथायाबो थिगानो। मैयानि निउसाव जेरैबायदि बुंनाय, अरुप कुमार देआ माबे लाइनजों फैदों आरो माबे लाइनजों फैनानै बियो देरहादों, बेखौ बिनि सायावबो खेंफोरथिखौ जों नुलायबाय थानो मोनदों। बिथांमोना जिखियानो होदलायबाय थाया, होदलायबाय था। राजु कुमार नार्जारिया बबे एंगेलजों फैनाय बेखौबो बर' रायजो राजाफ्राबो गोबाङा मिथिगौ।
जिहेतु इन्टेलेक्सुयेलफ्राबो मिथिजोबगौ फ्रायानो मिथिगौ बिथाङा सानसे समावहाय ना आरो गोरोंबो दै बिथाङा रोंथारि नङा गोरों मानसि बियो जाय हक आं बिथांमोननि बाथ्राखौ दोनथ'नानै मोनसे टपिकआवसो फैफिनबावनोसै जों सासे मेडामखौ जों नुनो मोनदों जिहेतु जाखिनि बाथ्रा बुंनाय अल आसाम ट्राइबेल वुमेन वेलफेयार फेडारेशन बे आफादा मैया मोनसे मोजां खेंफोरथिखौ होनाय मोनदों पलिटिकेलि जों बर'खौ मार्डार खालामनो नागिरदों होननानै सोर खालामनो नागिरदों बेखौ बिजेपि सरकार नोंथांमोना बिनि बारै एसे दान्दिसे खोनासंलांदो थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालाम सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारि फंसेयैनो बुंनाया गोब्राब जागोन बे एक्सुवेलि गाज्रि दा मोनथों गुबुना खारन गुबुन गुबुन पार्टियाव हाबजोबना दोङो बर'फ्रा जोंखौ पलिटिकेलि मार्डारनि बादै जेबो नङा डेलिमिटेसना जों जेसेबां सिख्रावबाबो उदालगुरि भैरबकुन्द'आनो होन बा उदालगुरियानो होन बा जियानो होन बेखौ इमान सहजै इसेबां गोरलैयै बिसोरो गनाया आरो बेखौ जुदि सिगांनिफ्राय जों जुदि माने खोब स्ट्रंलि जों बुंबोबाय थायोमोनब्ला खारन जोंहा दा सरकार दङ बिटिआर सरकार बे बिटिआर सरकारा बेफोरखौ दायित्व लानांगौ मोनसे खोथा अकल क'क्राझार जाबानो जाया नङा दा बेखायनो जोङो थाङै एकमात्र जोंखौ पलिटिकेलि एकेबारे क्रास डाउन खालामनायनि पलिसि बियो सरकारनि बेखिनियानो